तो ड्रीम 11 खौ नायलायदो मुम्बाइ इन्डियान्सजों कलकाता किं राइडार्सजों दं दिनैहाय 7:30 बयबो गेलेलायदो भिडिअफोरखौ शेयार खालामना होदोब्रा साबस्क्राइब खालामना होदो बिदिनो गोदान क्रिकेटनि आपडेट मोनबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय थ' दिनैनि खेलखौहाय नै नायदो बोरै खालामो नै थ' 59 आव मोनगोन नोंथांमोना गेलेयोबा नै प्राइसखौ नायबानो जाबाय गैथाराबाबो नों लास्टावहाय नोंनि पेमेन्टखौ मोनफैगोन 59 खौ मोनगोन नों नै ओमफ्राय दङ 39 नि 40 एल ओमफ्राय नै 49 नि दं 7.5 सिनि दं नै नायबानो जाबाय नोंसोर खेलाखौ थ' बिदिबाथ' थांसै दाना टिम जइन खालामनोसै आरोना दिनैनि खेला जाहैगोन माबायावहाय मुम्बाइनि ग्राउन्डआव जागोन थ' बेयावहाय जाहैबाय बेटिं पेस ओमफ्राय पेसारखौ मोनगोन आरोना थ' बिदिबा आं लानोसै बिसलखौ लानोसै किसानखौ लानोसै बिसोर सानै जाबाय उइकेट किपारनिफ्राय सानै लाबाय थ' दानिया फैबाय रहित शर्माखौ लानोसै रहित शर्माखौ ओमफ्राय सुर्याखौ लाबाय माने सुर्या माने मुम्बाइनि गावनि हम ग्राउन्ड ना एसे मोजां गेलेगोन बिसोर सानैया थ' दिलीप वर्माखौ लाबाय सियारखौ लाबाय कलकातानिफ्राय थ' रिंकु सिंआ मोजां गेलेयो खिन्थु बिटिंआ बेना डाउनाव फैद्रायो नालाय बेनि थाखायनो माने खुनु भरसा गैया माने कलकाताना मालाबा फार्स्ट हरो मालाबा उनाव ओंखायनो फुरा माबायाव खुनु माबा गैया आरोना खिन्थु फिनिसाराव बिराद मोजां गेलेयो बियो थ' होमबा बेखौ लायासै आं थ' अलराउन्डाराव फैला होमबा जोंना बेस्ट अपसनाव फैगोन होमबा सुनील नारायणखौ लाथारनांगोन आन्डारलासो लानांगोन हार्दिक पान्ड्या लाबाय बे अलराउन्डारनि माने गैयाबाबो बिटिंआव गैयाबाबो माने बलिंआवहाय पइन्ट होगोन सुनील नारायणाबो आन्डारलासनाबो बिटिंआव गैयाबाबो माने बलिंआव पइन्ट होगोन हार्दिक पान्ड्याबो बिटिंआव जायाबाबो बलिंआव पइन्ट होगोन नालाय थ' 1-2 अभार खुबैबाबोथ' पइन्ट मोनगोन ना बेनि थाखाय माने सासे उइकेट सानै उइकेट लाबानोथ' पइन्ट जागोन नालाय हमनानै ला सुनील नारायणआ 20 रान बुबाय सानै उइकेट लाबाय आरामसे 60सोआ फैखागोन आरो नोंना ओमफ्राय आन्डारलासनाबो माने बुनो मोनबाथ' नों खमसे खम 50 पइन्ट फैखागोन बेनियावबो हार्दिक पान्ड्यानावबो 60 पइन्टसआ फैखागोन ओमफ्राय अलराउन्डारनिफ्राय बेनिखायनो इसोर साथामखौ लानाय जाबाय ओमफ्राय दा बलार थांबाय बलाराव जाहैबाय जोंहा मेन उइकेट टेकार होनबाथाय मिथिखादो जासप्रित बुमरा कटजि नोंसोर कटजिखौ लायाबा मिचेल स्टार्कखौबो लानो हागोन नोंसोर माबानि कलकातानिफ्राय मिचेल स्टार्कखौ लानो हागोन थ' आङो दासान्दि दायो माने फाइनाल टिम नंथारा नालाय दा 7:30निफ्राय फाइनाल टिम जागोन नालाय थ' होमबा कटजिखौ लाबाय आं थ' आंनि टिमा बिदि जाबाय थ' दाना केप्टेन आरो वाइस केप्टेनाव दा हमनानै ला आंनि मेन केप्टेना हमनांगौबा सुनील नारायणजों सुर्याजों ईशान किसान बिनि उनावहाय बुमरा रासेल वाइस केप्टेन जागोन वाइस केप्टेना जाबाय प्लिसर्टआबो जागोन बेबो जागोन आरोना थ' होमबा नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि मेनखौ थ' आं दा बर्थमान बेखिनिखौ बानायना दोनथ'बाय आरोना नारायणजों बिशालजों होना दोनथ'बाय आरोना नोंथांमोना नैबेखौ लानो हागोन ईशान किसानखौबो लानो हागोन रहित शर्मा लानो हागोन सुर्याखौबो लानो हागोन श्रेयारखौबो लानो हागोन सासे सानै साथाम सासे सानै साथाम साब्रै साबा बेखिनिखौ मेन केप्टेन बानायनो हागोन ओमफ्राय वाइस केप्टेनाव जाहैबाय जोंहा रासेल जासप्रित बुमरा ओमफ्राय हार्दिक पान्ड्या बेखिनिखौ नोंसोर वाइस केप्टेन बानायनो हागोन थिग बेबायदिनो गेलेबानो जाबाय ड्रिम 11खौ आरो जुदि फाइनाल टिम नांगौबा आंनि टेलिग्रामखौ जइन खालाम आं टेलिग्रामखौहाय होनानै दोनखादों नोंथांमोना जइन जाहैबानो जाबाय इउटुब चेनेलाव आंनियाव नुगोन बेयाव नोंथांमोना जइन खालामबानो जाबाय थ' दिनैनिया बिसिनोसै नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बेफोर खेला थगायनाय नङा नोंनि फैसाया फैफिनगोन नायफिननो हागोन आंनि फैसाया फैफिनो लस जाया नायबानो जाबाय नायफिननो जाबाय 59 होदों मैयानि खेलमोन बियो
सानराइजार हायद्राबादजों राजस्थान रयेलजोंमोन। ओमफ्राय चेन्नाइनियावबो फैफिनदों। मुम्बाइनियाव फैफिनदों, बेयाव होआखै आङो। जाय होदों फैफिनदों। मैयानि आंना बोरै जालांदों। माने आं मैया केप्टेनखौहाय बहुद साननानै सानै हयै खालामना बिराद भुल खालामदों। आं बेखौ लादोंमोन, नैबेखौ लानो गोनांमोन आं। बेखौ केप्टेन बानायनो गोनांमोन। ओमफ्राय आं खालामखादोंमोनबो। ओमफ्राय उनाव आङो जानाय नङादां होननानै इखौ बानायदोंमोन आं। बे उइकेट टेकार ना, बेखौ बानायबाय। किपुट दा बेसो आंना बेखाराव जाहैबाय। नाय बिदिनो फैफिनजोबो, फैसाया फैफिनगोन नोंसोरना पइन्ट जाबानो। थ' नायलांनो हागोन आरो ना आंनि खेलायाव। नै दाख्लै पान्जाबनियावबो बिराद मोजां खालामदोंमोन आं। टिमखौ नायबानो जाबाय। नै नायलाय बरिया जादोंमोन इयावबो। ओमफ्राय नै आरो नै नुगोन नोंसोरो दाख्लै चेन्नाइनावबो नायनो हागोन नों। नै चेन्नाइनावबो नायबानो जाबाय। सुरियाखौ होना लानानैबाबो जादों। केप्टेना मोजां जाखादों। नै बेखौ मेन केप्टेन होनो सानदोंमोन, बेखौ होखादोंमोनबो। उनाव थाङै थुङै चेन्ज खालामना लाबा उनाव सेस। थिग बिदिनो नोंसोरबो गेलेदो। ड्रिम इलेभेनाव थगायनाय नङा। आरो थगायनो सानदोंबा नायबानो जाबाय सोर सोर मोनो, सोर सोर मोना। नाय उइनाराव नै मैयानि खेलाव 2 क्रर ग्रोब मोनदों बियो। नैबे मानसिया मोनदों। नै नायबानो जाबाय। नेटस्ल' नै 2 क्रर 1 क्रर। बे रियेल दै, थगायनाय नङा। थ' आंबो मोनफेराखै, आं फैसाखौ मोनफिननो थादों। थ' नोंसोरबो बिदिनो गेलेबानो जाबाय। बेफोर खेला फेक नङा। सानसे ना सानसेथ' मोनखागोन नालाय, ओंखायनो गेलेबानो जाबाय आरो ना बयबो। भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय। थ' आंनि टिमा नै दा बर्थमानाव बिदि बानायनानै दोनथ'दो आरोखि आं। थ' नोंथांमोनाबो खालामनो हागोन। थ' आं दा टिमखौ होबाय माने आं नै दा जइन जानोसै आरो ना टिमखौहाय। थ' नेटआ बिराद स्ल' जोंनियाव। थ' बेनो आरोना ड्रिम इलेभेनखौ नोंसोरबो गेलेबानो जाबाय। भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो जुदि नांगौब्ला नोंथांमोननो थ' आंनि टेलिग्रामाव हाबहैनोबा नोंथांमोनाबो आदार खालामनानै टेलिग्रामाव दंखायो। बसुमतारी, बेयाव क्लिक खालामबानो बास डाइरेक्ट आंनि टेलिग्रामाव फैखागोन आरो ना। नोंथांमोना डाइरेक्ट हाबहैबानो जाबाय। थ' डाइरेक्ट मोनहैखागोन नोंसोर आंनि टेलिग्रामावहाय। थ' बेयावहाय नोंथांमोननो नांगौब्ला आङो गोदान गोदान भिडिअ बयनोबो हरगोन आरो ना। नोंथांमोनाहाय जइन जाबानो जाबाय। नै बेयाव जइन जाबानो जाबाय टेलिग्रामाव आंनियावहाय। गोदान गोदान भिडिअखौ आं नोंसोरनो हरगोन आरो ना। बास होमबा ना।